जुरुंजाक बर हस्पिटाल कलाइजाक 15 जन मत हस्पिटाल कलाइजाक बाक्सा डिस्चार्ज मानाय बरनि बेकरिंग दुख माबायखा बख्राव दुख माबायखा खाख्लाव दुख माबायखा बरनो जों नायखा बरनि ब्लैक कंडीशन हाया 3-4 जन तंगो बरनो जों डॉक्टर बाय मालाय साखा गाहाम के ट्रीटमेंट खायनानि बागै प्रॉपर ट्रीटमेंट खायनानि बागै जोंनि पार्टीनि हयते मथानि हयते जों बरनो सुबानाय डॉक्टरनो जों कंटिन्यू कम्युनिकेशन नारंनाय अमाहाय घटना त्रिपुरा हाव बिलाइके चिनी त्रिपुरासानि ऊपर आक्रमण खायमानि निंदनीय घटना अमन जों सेलेंगो तानिके जों चिनी हाव चिनी अधिकारनि बागै मूवमेंट खायमानि पर्यन्त जोंनो उसको ब्रजागलिया फाइनाय सालो चिनी अमाहाय अवस्था चलै तंके त्रिपुरासारनि निजिनि माथाय निजिनि अधिकार बनि बांगै मूवमेंट खायमानि पर्यन्त जोंनो जागा रजागलिया जों आगे माहाय घटना नगै फायखा ताबो नगै तंगो उलो बहायनो अम बिलाइके चिनी बागै किरिमा संसाङै फायो जों तेबो क्राक मूवमेंट माखायनाय अरनिबो जतनि साय लाचिमा संसा घटना अंखा चलानो हंके बुरैराव लाठी चार्ज खायो बुरैनो हंके चलाराव लाठी चार्ज खायो पुलिस नि अमाहाय तंमो कंट्रोल माखायनाय राज्य सरकारनि थाने आं अमनो सानानि मुसुगो अमाहाय घटना जाते परवर्ती कालो तांथों अम जों नायो आमफ्राय डिमांड स्टूडेंटेर डिमांड जे जारी थाकबे भविष्यतेও आंदोलन चलबे कारण যতদিন পর্যন্ত राज्य सरकार ना मेने नेवा पर्यन्त এই आंदोलन चलबे।